दे थांदो सारमोन औ हा Hello everyone, खुलुमबाय, good morning and welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि नैबे दिनैनि गोदान भिडिअफोरखौ फरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। स' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच जासियो खारन आंनि चेनेला 10K साबस्क्राइब जानो थांगासिनो दङ। स' थाबैनो बानायना होदो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। आरो दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन होनना बुङोब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ। स' भिडिअ मानि सायाव अब्ला भिडिअखौ देरि खालामला खेवदो। लोगोफोर नै आं गुरुदेबनि मोखाङाव दंखायो, आं गुरुदेबखौहाय खुलुमनोसै। गेटखौ खुलिलायला बिनिफ्राय खुलुमनोसै आं। सारमोनाबो थांसिगोन न'आव आरो नै ओरैजों खुसमिमोन दं, बिसोरबो टिपकाय ओरै आरो माजुलि बिसोरना दा बिफामोना लांफैयाखै नेगासिनो बेचारिफोर टिपकायनि सानै जाबाय। बाय बाय। नै सारमरा एसे ट्रेनिं होदों, माने बिथांना प्रजेक्ट फैगासिनो दङ, देवानिनि रल फैगासिनो दङ। नोंथांमोना थाबैनो नुगोन। नै जोंना दिनैहाय स्कुला सामार भेकेसननि बन्द मोनबाय, थांलाबायनाय गथ'फ्रा माखासे। देन्था होननावलाय हाय होनलाय। देरजु माने फोथाय हाथ' सन्दन नुहुराखैलै नोंखौ ओरै फै। ओरै खेबोला बाहेरायावहाय सोर सोर फैदों। Hello guys. Udah tinggi kau tuh berapa dah? Cara gitu. Ya, langsung berapa kali supply ini. Oh, naik pagi dulu. Good morning everyone. Summer vacation ni माने गार्जेनफोरा स्टुडेन्टफोरखौ लांफैजोब्बाय आरो दा नै सोर हमदों मबाइलखौहाय दे खोन्थानि आङो। ओइ फैबाय जोंसार नै बिफा फैजायाखै, बिसोरना लांफैबाय। बिसोर जाहैबाय टिपकायनि माखासे थांजोबा कार फैजोबदोंमोन दहाय थुखैयो। ओमफ्राय थांजोबबोदों माबायालाय लांफैजायैफ्रा नै सासे सानै साथाम साब्रै दंबावो, ओमफ्राय नैबाव सानैसो दङ। बिस्रिंखल गैला। आइदै नै गुवाहाटि बख'नि थाइजौ किउट। नै लोगोफोर बख'नि थाइजौखौ जानो नागिरदों। टेस्टि। फट' खेबनांनै फिसानैखौ दे नायदो नायदो।
나이도 돼. 네, 당도 사람은 하? 실수라. 네, 바이. 네, 바이. 네. 가져만 보자. 당시에 사라자고부 타타 그래서 바이. 바이바이. 빨리 어디 로켓 라데. 나래 나이도 바제 비디오 해. 나리 너무 잘한다. 여기랑 이렇게. 나 마바니 고아치님. 목포님. 뭐 다 되게 해야 돼. 네, 이 드시누요. 아이라 드시누요. 말아봐, 그러나 봐, 시나오. 이거랑 말아봐. गथ'फोरा थांजोब्बाय नै जादो जों सार आरो इबो बन्द मोननानै न'आव थांनो नागिरदो माला फैगोन नोङो जों सार खै तारिखआव फैगोन मोनथिया फैदो थांसि फैदो ए थांला थांसै थादो होनबा 유튜브 dong vậy nè. 스텔레아부 탕시근 아니 토플라고 컴플레이션. 사루드야부 탕시나 아르네 800쇼 할래. Hello, oi. 너 새로 시장 나. 사루드나 또플라야 마르네 부르자타 너 하러 나. Hello, 너 आरो बेगबो बेसेबा गिदिर बेगबो गिदिर टप्लाबो नै प्लास्टिकआनो मोनथाम आरो नै देलायनि सिकिबेनि माबाखौ गार्डेनखौनो लाबाय जों. थांदो थांदो लानाय बेसा. बिफांबो लादो थाङो. न'आव गायनो लाबाय आंबो. जाबाय, फैसे, हाना. Tunggunya. दङ फन खालामदों 사라자고 जोङो लांफानो नागिरबाय मिसनिखौ बाबाय नै थ' टाइम जाबाय जोंना ट्रेना टाइम जाबाय थांसिगौ दा गारि मोननाय नङा जोंचार बोरो नै ओरै नायदो दहाय खेबखाबाय फट' दा हरगोन आं 셋이 마음에 든다고. थांसै जोंहा बक' लांफादो बेखौ सोलियाबाबो दा अखा हानायाव लायाबा गाज्रि नालाय अखा दंमोन नालाय थांसै माजुलि फैबाय दे माखासे थांलाजोब्बाय माखासे थांदों थांसै नै जायगाबो गेमाबो गैया लाखानांगौ देनांहाय जोलै लाफिनगोन आं हा मिरा थांबाय ना थांबाय सा ओरैनोलाय जि गोसो हाबबाय नै आंनावबो जिकेबिखौ मास मोनसेनि थाखाय बायबाय फैबाय नै गारिया खारबाय नै गावस्रालायसिगोन ना बाजिना थांसिगोन गुवाहाटि जों थांसिगोन गौरिपुर टाउन मोनफैबाय नै जों सिगां मोमो दादा बायदि जानो माथि बेरो भने
Tadi. Terang, nat. Kuri perbazar kena itu nih. Kuri perbazar deh, kadang. मैगं बायबाय नै बिसा नै थास' ओंखारजेनबायानो माननानै थायो गोसोबो दानो हानाय नङा दालाय मिस्टेलिया बै माबायावहाय अट' स्टेन्डआव गावस्राबोबाय दै देरबाय नाव गाखोनांलायबाय जों गामियाव थांनोबा आयौ थैबायलै बहुत दिनर पिছত देखा पाइছো ना आयौ र গৈছে হা কি কৈছে বহুত দিন হ'ল মই जोमैजोबनै अखा हां दालाङाबो जाया नै दालाङा जागासिनो बे कनस्ट्राक्सन बन्द जानानै थाखो ना माखो फैसा गैयाबा माखौ लांनो मा लोगोफोर नै नावखौ बारखांबाय माने बे फुरा दै लोमजोबो आरो ओमफ्राय बै नुहुरनाय गोजौआवहाय दुर्गा फुजा जायो जों गामिया माने जों गामियाव जाफैयो आरो ओमफ्राय नैबे दैयावहाय दुर्गा माखौ नारसोमो अब्ला न'आव डाइरेक्ट लोगो मोनहैसिगोन